खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि एसबी बड' निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो सुरुपेटानि मिलन मन्दिराव सालबारि जिल्ला इउपिपिएलनि दैदेननायाव भबानिपुर ब्लक कमिटि इउपिपिएल दायो बे हाबाफारियाव इउपिपिएल हान्जानि वार्किं प्रेसिडेन्ट रोनगोरा नार्जारि बिथाङाबो बाहागो लादोंमोन बिथां रोनगोरा नार्जारिया खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिदों दि भिसिडिसिनि चेयारमेनखौ 6 दाननि थाखायल' सायख'गोन मानोना बिटिआर एकर्डआव दंखायो भिसिडिसि थानाय नङा बेनि सोलायै भिलेज काउन्सिलसो थागोन भिलेज काउन्सिलखौ बानायनायाव सम लागोन बेनि थाखायनो 6 दाननि थाखाय भिसिडिसिनि चेयारमेन सायख'थ'गोन होननानै बुंथिदों बिथां रोनगोरा नार्जारिया येमेन हादरनि एडेन एयारपर्टआव बम बेरनानै दासिम गासै सा 22 सुबुंनि जिउ खहा जाबाय आरो सा 50निबो बारा सुबुंफोरा जोखोम जादों गोदानै देरहासार जानो हानाय येमेन हादरनि प्राइम मिनिस्टार मेइन आब्दुल मालिक बिथाङा थांनाय सप्तायावसो समायखिरा लादोंमोन आरो सौदी आरबनिफ्राय प्राइम मिनिस्टारजों लोगोसे केबिनेटनि सोद्रोमाफोरा येमेन हादरनि एडेन एयारपर्टआव फ्लाइटजों फैदोंमोन फ्लाइटनिफ्राय ओंखारबाय थानाय समावनो गिबियाव थरसे बेफ्रुग्राया बेरग्रोदों बेनि उनाव गुलि गावनायनि शब्द खोनानो मोन्दों बिनि दसे उनावनो आरो थरसेबाव बेफ्रुग्राया बेरदों गासै थरनैयै बेरदों बे जाथायाव येमेननि प्राइम मिनिस्टार आरो केबिनेटनि सोद्रोमाफोरा जेबो दुखु मोनाखै गोदान सोरखारखौ बरायनो थाखाय एयारपर्टआव सुबुंफोरा जमा जादोंमोन बे समावनो बम बेरनानै होदों आरो बे जाथायाव गासै सा 22 सुबुङा जिउ खहा जादों आरो सा 50निबो बारा सुबुंफोरा जोखोम जादों जिउ गोमानाय सुबुं अनजिमाया बारायबावनो हागौ बे जाथायाव सोरनि आखाइ दं बेखौ दासिमबो हमनो हायाखै आरो बम बेरहोनायखौ ड्रनजों खालामनो हागौ होननानै सन्देह खालामनाय जादों बे जाथायनि सायाव नायबिजिरनाय खामानिया दा जागासिनो दङ सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ फाइनान्सियेल इयार 2019-20 नि इनकाम टेक्स रिटार्न फाइल खालामनायनि जोबथा सानखौ आरोबाव बारायनानै होबावबाय कभिड-19 नि थाखाय सिगां खेबनै समखौ बारायनानै होखांबायमोन आरो दा खेबसे बारायनानै होबावबाय इन्डिभिजुवेलफोरनि इनकाम टेक्स रिटार्न फाइल खालामनायनि जोबथा सानखौ 31 डिसेम्बर 31 डिसेम्बरनिफ्राय बारायनानै दा 10 जानुवारि 10 जानुवारि 2021 मायथाइसिम खालामनानै होबाय बिजनेस आरो कम्पानिफोरनि इनकाम टेक्स रिटार्न फाइल खालामनायनि सानखौ बारायनानै दा 15 फेब्रुवारिसिम खालामनानै होबाय बेनि अनगायैबो गुबुन टेक्स होग्राफोर जायनि एकाउन्टफोरखौ अडिट खालामनो गोनांथि दं बेफोरनि इनकाम टेक्स रिटार्न फाइल खालामनायनि समखौबो बारायनानै 15 फेब्रुवारिसिम खालामनानै होबाय बारग' एनडिएफबिनि गायसनगिरि रन्जन दैमारिजों लोगोसे गोबां बारग' एनडिएफबिनि सोद्रोमाफोर जाय जोबथेसालियाव जोबथेजानानै दङ बिथांमोनखौ जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनो थाखाय जि मावनो गोनां खामानि बेखौ सिं मावगासिनो दङ आरो बेनि अनगायैबो एनडिएफबिफोरनि जिउ खुंनाय आरो थांनानै थानायनि थाखाय मोननो गोनां रिहेबिलिटेसनफोरनि थाखाय सावरायनो दिल्लीसिम जानुवारियावनो थांगोन होननानै फोरमायदों बिथां बिआर फेरेंगाया बेनि अनगायैबो बिटिआर एकर्डआव थानाय दफाफोरखौ मावफुंजोबनो थाखायबो सावरायगोन होननानै बुंथिदों बिटिसि एबा बिटिआरनि इएम बिआर फेरेंगा बिथाङा मैया हरखाबै उदालगुरि जिल्लानि टंला टाउनाव थांनानै नायगिदिंहैदोंमोन बेयावनो खौरांगिरिफोरनि सिगाङाव बिथाङा बे खोथाखौ बुंथिदों गुवाहाटीआव फिन मोसानि गाग्लोबनायजों 4 सुबुङा जोखोम जादों 4नि मादाव 2आ हाग्रा बिफाननि बिबानगिरिफोर आरो 2आ मावथिफोर मुंफोरा फारियै प्रबिन हाले अबेद आली हरिचिल जोखोम जानाय सुबुंफोरखौ दा फाहामथायनि थाखाय आयुर चन्द्र हस्पिटालाव लांनाय जाबाय मख'नो गोनांदि गुवाहाटीनि आहमगावआव थानाय दिल्ली पाब्लिक स्कुल लांगोनायाव हरनि समनिफ्रायनो मोसाया उदाङै गिदिंथिंगासिनो दंखायोमोन बिटिसि बिसायख'थिनि सिगांनिफ्राय लानानै दासिम बिपिएफ हान्जानि मावथिफोरखौ सासेनि उनाव सासे बिजेपि हान्जायाव हाबफैनायखौ नुनो मोन्दों बिपिएफ हान्जानि बारग' दैदेनगिरि बिश्वजित दैमारि इमानुएल मुसाहारि दाखालैसो बिटिसिनि बिसायख'थियाव देरहासार जानो हानाय रेवरेवा नार्जिहारि बलेन्द्र मुसाहारि बिथांमोनहा बिपिएफ हान्जाखौ एंगारनानै बिजेपि हान्जायाव हाबहैनायनि उनाव आरोबाव मैया बिटिसिनि बारग' इएम कालिंदुवार बियाबनि बनजार दैमारि बिथाङाबो बिजेपि हान्जायाव हाबहैबाय बेनि अनगायैबो धोनसिरि समष्टिनि एआइइउडिएफनि बिजाथि एबा केन्डिडेट मिताराम बसुमतारी बिथाङाबो मैया इउपिपिएल हान्जायाव हाबबाय भिडिअखौ जोबजासिम नायलांदो लोगोसे नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामनानै लादो लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामदो जाहाथे गोदान भिडिअ लानानै आं फैयोब्ला नोंथांनाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो जम्मु एन्ड काश्मीरनि श्रीनगरनि लावाइपरा ओनसोलाव इन्डियान सिकिउरिटि फर्सआ मैया 3 उदखारिफोरखौ गावथारनो हादों गावथारजानाय उदखारिफोरा बबे हान्जानि बेखौ दासिमबो मिथिथ'नाय जायाखै
माखासे स्ट्रेट खौरां मोननानै पुलिस आर्मी आरो CRPF फोरनि मोनसे हानजाया मोनसे अपारेशन खालामदोंमोन। बेयावनो सिकिउरिटि फोर्स आरो उदखारि हानजाफोरनि गेजेराव थांनाय मंगलबार मोनानिफ्रायनो बुधबारसिम गावलायलायनाय जादोंमोन। बे गावलायलायनायावनो साथाम उदखारिफोरखौ गावथारनो हादों। खौरांनि बायदिब्ला सा 200निबो बारा उदखारि हानजाफोरखौ सिकिउरिटि फोर्सफोरा बे बोसोराव गावथारनो हाबाय। मैया 30 दिसेम्बर 2020 मायथाइया गासै बर'नि थाखाय मोनसे जारिमिनारि सान जानानै थासिगोन। गोजोनथाव खौरां, बर' रावखौ आसामनि सोरखारि लोगोआरि राव महरै मैया गनायथि होबाय। 28 दिसेम्बरनिफ्राय सानथामनि हाबाफारि लानानै आसामाव गोजां बोथोरनि एसेम्बलि सेसन जिरायदोंमोन। बे सेसना मैया जोबनानै थांबाय। एसेम्बलिनि जोबथा सान एबा मैया दा आसाम अफिसियेल एमेन्डमेन्ट बिल 2020 आ मैया पास जाबाय। अदेबानि बेनि गेजेरजों आसामाव बर' रावा लोगोआरि सोरखारि राव हिसाबै गनायजाबाय। दानिया बर' रावखौबो बाहायनो हासिगोन गासैबो सोरखारि अफिसफोराव। बेनि अनगायैबो मैया बिधान सभायाव बड' कछारी वेलफेयार अट'नमास काउन्सिल BKWAC खुंथाय गोहोनि थाखायबो बिल पास जाबाय। BTCनि बाहेरायाव थानाय बर'फोरा गोलाव समनिफ्रायनो BKWAC नि थाखाय दाबि खालामबोबाय थादोंमोन, नाथाय बेखौ मोनफुंनो हायाखैमोन। दा बेखौ मैया मोनफुंनो हाबाय। मख'नो गोनांदि बिटिआर एकर्डआव थानाय 5.1 दफानि गेजेरजों BKWAC खुंथाय गोहोनि थाखाय बिला पास जादों आरो 6.2 दफानि गेजेरजों बर' रावा आसामनि मावख'आरि राव महरै गनायथि होजादों। दा आसाम रिपिलिं बिल 2020 आ मैया बिधान सभा एबा एसेम्बलि सेसनाव पास जाबाय। आसामाव धोरोमारि सोलोंथाइ माद्रासाया बन्द जासिगोन। सोरखारि माद्रासाफोरखौ सोरखारि फरायसालिसिम सोलायनाय जासिगोन आरो 1 एप्रिल 2021 मायथाइनिफ्राय बे फरायसालिफोराव फोरोंथाय होनाया जागायजेनसिगोन। कर'ना भाइरासजों रुंसारि जानाय खौरांगिरिनि नखरनो मिरु सोरखार एबा सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ रांनि अनसुंथाइ होगोन होननानै फोसावदों। बे अनसुंथाइखौ मोननो थाखाय खौरांगिरिनि नखराव खौरां बिजोङाव खामानि मावनाय खौरांगिरिनि सिनायथिजों लोगोसे रुंसारि जानायनि फोरमान बिलाइ आरो इनकाम फोरमान बिलाइ होनो नांगोन। मख'नो गोनांदि बेफोर फोरमान बिलाइखौ होखानाय जिमेइलाव दैथायहरनो नांगोन। 2 जानुवारिनिफ्राय गुवाहाटीआव थानाय रायजो जुनारसालि एबा आसाम स्टेट जु काम बटानिकेल गार्डेनआ खुलिफिनजासिगोन। COVID-19 नि थाखाय गोलाव सम बन्द खालामनानै दोननायनि उनाव थांनाय 1 दिसेम्बरावनो जुनारसालिखौ खुलिनायनि थांखि लादोंमोन, नाथाय COVID-19 नि थाखाय खुलिनायखौ दोनथ'फिननाय जादोंमोन। दा 2 जानुवारिनिफ्राय फिन खुलिफिननानै होसिगोन होननानै फोसावबाय। नाथाय सिगांनि बायदि गेटआव टिकेट मोननाय नङा। सोरबाफोर थांनोब्ला टिकेटनि थाखाय अनलाइन बुकिं खालामनांगोन। COVID-19 खौ नोजोर होनानै सानसेयाव 1000 नायगिरिफोरखौल' जुनारसालियाव हाबनायनि गनायथि होदों। बेनि अनगायैबो COVID-19 नि माखासे सरासनस्रा नियम जेरै मास्क गाननाय, सेनिटाइजार गैयाब्ला जुनारसालियाव हाबनो होआ बायदि बायदिफोरा थागोन। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो आरो लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।